नैबे खान्थाल बिफाङा सान्दुं दुंबाथाय नै बेबायदि थनथ्र'जोबो मा जादों मोनथिया बेबो नै बिलाइआ ओमफ्राय बेलासिबाथाय हारसिं थाजा जायो सान्दुं गोसाबाथाय थनथ्र'यो ओमफ्राय नैबे बाखि माखासेयाथ' जेबो जाया दा प्रब्लेमा मा मोनथियाखै नैबेफोरथ' जेबो जाया थाजायैनो दं बाखि रिजर्टथ' दं गासिबो थाजाजोब ओरैनाबो जास्ट नैबे फांसेयाल' बेबायदि जादों दा बे बुस्थुखौ नायनांगोन मा जादों ओइ नै अखा हालायलायबाय बेलासिनानै नै राखांलायबाय खान्थाल बिफाङा दहाय सानसुआव थरमजोब्बायमोन नै बेलासिबाथाय राखाङो मा जादों मोनथिया दा हाखौ गुरैमोन गाखोनानै दोनबाय दा नायसै गाबोन मा जायो अखा हाबाय नै दिनै साननैनि उनाव फैफिनबाय खान्थालखौ नायनोसै मारै कन्डिसनाव दं माबायदियाव मोजाङैनो दं नै दाख्लै जोङो बेखौहाय बिलाइ थनथ्र'नाय नुनानै प्रब्लेमखौ मोनथियाखै ओमफ्राय बैयाव हाया एसे गुरै जानायखाय बेखौ जों गासिनानै थांदोंमोन दा गासिनानै फैनानै दिनै नै सान्दुं गोसायाव एकथायाव नायफैबावबाय दा दिनैहाय थनथ्र'आसै खान्थाला नैबेयो नै बिलाइ गांसेसोआल' एसे प्रब्लेम जादों खिन्थु दाख्लै ओरै गासिबो थनथ्र'जोबनायमोन दा दिनै इमप्रुभआव फैबाय एसे नायनोसै सानथाम सानब्रैसोजों माबायदि इमप्रुभ जाबावो स'